sih. Nah, dia bidiब्ला लोगोफोर नै जों दायो दुगैखां फैबाय आरोना नै गांसेयाव गांथेयाव थाव साबोन थाव लाबोआखैमोन थावा फुननो मोनाखिसै नै आदाया जोंना हाय होनो दुब्रा हाय होनो हाय दा जों ज' दङ आरोना एसे माखासे थाबायगासिनो लामाथिं ओरैबायदि मोजां मोनबाय आरोना जायगाफोरखौ बाब दुगैनोबो मोनबाय नाबो हमनो मोनबाय मेवाबो मोनबोबाय जोगोनार बिजौ मोनबोबाय दायो बेखौनो जाहैनोसै जोङो नै दायो मैगं फोनो मानोहाय गायनोहाय ग्राउन्डफ्रा भिउसफ्रा नायदो नै मैगं गायनो हालेवजोब्बाय आरोना दंजोबोसै नै सबाय बिमा गायदों दाम गुदि गायनानै दङ नै जायगाफ्राथ' बहुद मोजाङानो बांद्राय गोरान नङा सिटि एरिया नङा आरोना इयो ओरैनो गामि बायदि फेक्टरि गेट हस्क'टे होननाय जायगायाव दंफैयो जोङो दायो फेक्टरि गेट लोगोफोरनि रुमावहायसो बेरायनानै दंफैयो दायो नै जोंनाबो सासे भिडिअ खालामलागासिनो इउटुबार सासे दं नै लोगोफोर जायगा नायलांदो बिबार बागानफ्रा दायो बिबार गैथ'आ आरोना खाजोबनानै दङ नै बिबारा नै दासो माखासे थफिगासिनो नै बिबार बागानफ्रा बिबार बारजोब्बा ओरैबायदि समायना नुयो बिनिनो सेर सेर थाबायगासिनो जोंनि सासे गस्लायानो गानबावासो ओरैबायदि ना हमनानै नाखौ दा नायनोसै दसेल' हमदों आरोना जोङो आधा घन्टासो बायदि मेवाइ मैगंखौबो दा नायदो औवा मेवाइ दाननानै लाबोबाय जोङो दायो जानो लोगोफोरनि रुमावहाय बेरायनानै दंफैयो नायलांबाय था जायगाफ्रा ओरैबायदि सिनारि दं आरोना बिबार बागानफ्रानो गोसोफ्रा बिदिफ्राव बेरायनो मोनबा गोसोफ्रा जोबोद आराम मोनो आरोना फुरथि मोनो नै बिबारफ्रा बेसेबां समायना समायना बारो नै औ बेनो आरोना बागान थाबायगासिनो जों नै नायदो नै बिबारफ्रा बेसेबां समायना समायना दं नै गलाब बिबार गोजा आरोना बिसोरो थाफैरो दे गलाब बिबार बे नायलांबाय थानो बिबारफ्रा ओरै थाबायलांगासिनो जों दायो थाबायगासिनो दंमोन आरोना बेबो बिबार बागान गोजामोन रानजोब्बाय बियो नै दायोबो गैला आरो गोदान माबाफिनसिगोन बैथिं माखासे गोदान माबागासिनो दङ नै गायगासिनो बैथिंबो हनै मथा मथि लगे लगे बे थैबाथाय आरो गोदान गायफिनखायो आरोना बिसोरना ओरैनो दोना खालि नैबावबो हालेवजोबनानै दोनखायो नैबावबो गलाब बिफाङा नै आदा जोंना फट' लानो नागिरदों नै बेखौ खेबनो आङो एसे मोजां नाय
मुथा नै आदाया फट' लानोसैनो बेखायनो फट' खेबबाय आङो बिबार बागानावहाय मालाय गोसोफ्रा फुरथि जाथारदोंनो बिबार बागानाव नोंसोरबो बेरायनो गोसोबा लोगोफोर फैनो हागोन कस्क'टे एरियायावनो दङ आरोना बियो फेक्टरि गेट होननायाव नै ओरैबो दंजोबो नै नार्सारिबो दङ बैथिं नै बाहाय फुलि बानायदों आरोना नार्सारि बे नार्सारि बे भाई बे नार्सारि आरोना बे जोंनि आरोना फेक्टरि गेट एरिया बेनो बहाय गोदान गायजोबनानै दं आरोना दायो फिसा फिसा नै बिबारा बिबारफोर दं गाहायाव बारना दं नै दै सारनोबा नै बेबायदि पाइप लागायनानै दोनजोबखायो आरोना बिसिना नै सारनाङाबो अट'मेटिक बेयाव दै फैखायो बेजोंनो दै गनानै दै नांगौखिनिखौ माबा जानानै होनो हाखायो आरोना बिसिना नै बिदि पाइप दंजोबो बरिं बहायजोबनाय नै ओरैबो नायदो बिदिब्ला जों दायो रुम मोनहैनोसै आरोना लामायाव थाबायगासिनो रुम खाथियाव सफैबाय दायो बिल्डिंफ्रा नै बाव सेस रुम थाजोबो आरोना फेमिलिबो दङ बेलेग जायगानि खामानि मावनो थाफैनायबो दं आरोना ओमफ्राय जों रुम फारसे आवगायगासिनो लामायाव दङ जोंना आदाया नै रुमाव दायो जोंनि रुम मोनफैबाय गोजौआव गाखोलांगासिनो आरोना रुमावहाय लांबाय थादों दुगैनानै जेबो थावबो फुनबोआसै गां सिवैनो फैखाबाय गाखोगासिनो रुमावहाय बिल्डिंआव गोजौआवसो थायो आरोना जों बेसेबां मोनदोंमोन जोंना दसेल' हमदों आरोना जों आधा घन्टासोल' किटचेन बियो ओंखाम संग्रा जोगोनार बिजौआ नायदो बेखौबो खाना लाबोबाय आरोना जोङो दा दाउदैजों जानोसै जोगोनार बिजौ नै मेवाया गान्दा गं लाबोबाय जों बेखौनो बायनानै गान्दा गंखौ नायलांदो नै बिदिब्ला लोगोफोर जों दायो ना हमखांना मेवा दानखांना फैबाय आरोना दायो देखायनोसै मेवाखौबो नाखौबो दायो जोङो थाबायगासिनो दङ दुगैखांबाय नै नाया सासे लागासिनो मेवा देखायनांगौ आंहा दामफोरा सिङाव थाखुमायोलै हनै एमजिनाव हेल' हमथेना लानानै नुयो जाहैबाय र' पुर्निमा र' दसे उनाव ओरै हमला आदा थै मानो नांगौ आरोना जायगाफोरखौ नायलांबाय थादो लोगोफोर हस्क'टेयाव दंफैयो जों औवा मेवाइ लांफैदोंमोन आरोना जों औवा मेवाइ लोगोफोर दं गासिबो बेंगलरावनो आरो फेक्टरि गेटआव
नों बुंहरदो नों र' मेवाइखौ देखायनो औवा मेवाइ दं आरो ना जोंना औवा मेवाइ जों लांफैदों नै मेवाइया मेवाइया नै नायदो दा जानोसो जोङो बेखौ लांफैदोंमोन आरो जोगोनार बिजौबो दंबावोसो जोगोनार बिजौ दं ओमफ्राय नाबो लांफैदों जों फुख्रियाव बेंगलरावनो बे जायगाया जाहैबाय हस्कटे होनाय आरो ना फेक्टरि गेटआव जायगाफ्रा नायला गामि एरिया आरो ना गामि एरिया बे जों दा बेनो थांगासिनो मेवाइबो दानखांबाय लाबोबाय जों मेवाइफोरखौबो जोगोनार बिजौ लाबाय ना हमखांबाय जों रुमाव थांगासिनो जों रुमाव